14 चिरांदुवार ब्लकनि सिङाव UPPL दोलोनि जोंनि बिबानगिरिफोर मावगिरिफोर जेरैहाय पेरेन्ट बडी वुमेन्स आरो यूथ बेजों लोगोसेयैनो जोंनि प्राइमारि कमिटि आरो बुथ लेभेल कमिटि जोंहा गासैखौबो लाजोबनानै फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै बोरैहाय साखाफारा जानो जों माबायदि खामानि मावगोन बबे लेभेलाव खामानि मावगोन बे गासैखौबो खोथाखौ बेयाव सावरायनाय जादों आरो बेनि गेजेरजों आङो बेयाव फैनानै नुजाफैदों जाहाथे जोंनि मावगिरिफ्रा गोसोआव बोलो मोनो आरो फैबाय थानाय समाव उन्दुनाय जानाय एसे दुखु खस्थ'खौ निसय सहायनानै खामानि मावो बे खोथाखौनो आङो खावलायदों। नैबे 14 नं चिरांदुवार दियाव BPFआ फ्राय जिखुनु जाया हाबाफारिखौ खम लानाय नुनो मोनदों अब्लाबो गावसोरो देरहाथारगोन नैबे चिरांदुवारनिफ्रायबो होननानै दाबि थिखोबाय थादों। बिथांमोनहा जेरावबो दाबि खालामदों खिन्थु देरहानायाथ' खुगाजों जाया देरहानाया जाहैबाय नाम्बार गेम पलिटिक्सआ नाम्बार गेम जायो जायहा जेसेबां बारा नाम्बार मोनगोन बेनो बांसिन देरहागोन दा दिनैनि थारिखआव नायबा नुगोन जे 14 चिरांदुवार बे ब्लकनि सिङाव बा चिरांदुवार समस्तिनि सिङाव दिनै UPPL हिसाबैनो बिराद मजबुतखा लोगोआव जोंहा BJP बाव दंफायो AGP हयथ' नैबे चिरांदुवाराव गैयाबो जानो हागौ दा मोननै दोलोजों ज' जुदि नायो दिनैनि थारिखआव जोङो बे 14 चिरांदुवाराव 70% बांसिन भट शेयार जों मोननो थांगासिनो दं बे एकदम सैथो खोथा। कास्टम बसुमतारी बिथाङा बुंनाय बायदिबा माने सारा MP जानायनि जैगथा गैया होननानै बिथाङा गले गले बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। कास्टम बसुमतारी बिथाङा फंबाय बियो आङो बैसोआव जोबोद उन्दै आरो बियो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि नङा मानसिया बियो जों बयबो मिथिखागौ गलाघाटनि बिहाबाव भटआनो गैया आरो आंनि मोनथिनायाव बिथाङा खुगाखौ जेसेबां माने सालु खालाम खुगाखौ जेसेबां फानगोन बिथांनि फावरिहाय न'आव न'खर सोलिनाया एसेबां जागोन आरो बे खारनावनो बिथाङा गोदान गोदान माखासे बाथ्राफोर बिथाङा बुंबाय थायो मानोना कास्टम बसुमतारीखौ फोरोंग्राया जोंसो मानोना बे एकदम गोथां अबस्थायाव दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव दुलाराय बर' फरायसा आफादाव जोंनि जोंजों थाफानानै सोलोंनानै बिथाङा दिनै हयथ' खुगाखौ एसे सालु खालामनो हादों दा बेनि ओंथिया बे नङा जे बिथाङा गासैखौबो रोंजोबबाय राजोब्बाय ओंखायनो आंनि बुंनांगौआ बेनो जे खुगाखौ जेसेबां फाननो हादों एसेबांनो बिथांनि न'खर सोलिनाया जादों बेनि अनगायै गुबुन जेबो नङा। बेखौ जेबो साननांगौ गैया मानोना मोन 14 लकसभा समस्तिनि गेजेराव आथिखालाव मोन 11 एकदम रोखा जानानै दं दा दाखालिसिमाव मोन 12 समस्तिया रोखा जानानै दङ क'क्राझारखौ लाफानानै दिनैहाय मोन 13 समस्तिया रोखा जानानै दङ 12निफ्राय दा मोनसे बारायनानै 13 समस्तिया रोखा जानानै दं आरो धुबुरीयाव 3 खनायारि बादायलायनाय जागोन AGPनि दं जोंहा आरो कंग्रेसनिफ्राय बारग' मिनिस्टार आथिखालाव MLA रफिकुल हुसैन आरो EUDIFनिफ्राय आथिखालनि MP बदरुद्दिन आजमल EUDIFनि आफादगिरि दा बे साथामनि गेजेराव मोनसे जुजिलायनाय जागोन 3 खनायारि आरो बेयाव जों आसा लादों जे AGPनि बिजाथि बिथाङा देरहालांनायनि चान्सआ 51-52% बिदि जानानै दङ बेखायनो माने समान समान टाक्कर जायोब्ला 51-52% जुदि जाहैयोब्लानो बे देरहागोन बे एकदम सैथो।